किरसा लोगोफोर हा आलि थुलिबा खालि बेला बाथि खालि आदा जा सान्दुं जाबाय दे लोगोफोर नै बेस्राफोर हाया हाया जाथारबाय थान्दा थान्दा हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो मादैया नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय आसा खालामो दिनैनि दिनाव नोंथांमोनहाबो मोजाङै दं होननानै नै मादैया दुब्लि बारियाव साहा लांनो नागिरबाय दासो साराय 9टा ना साराय 9टासोआनो जाबाय थांग्रोबाय बिसोरो नै पक'रि एवनो लांसै मादैया जानानै देखायहरनोसै पुरा टेस्टि सान्दुंखा लोगोफोर दिनैबो थांबाय थानोसै बिसोरो मैया गायदोंमोन मैयाथ' आं थानो मोनासै ओमफ्राय दिनै नै थैनो फुदेरदों बेसेबां फुगासिनो दङ नायनोसै दा देखायहरबाय थानोसै मादैया थांबाय थानोसै लामा लामा नै लोगोफोर मोनफैबाय दुब्लिया नै फुनायफ्रा ओइ मिट्टी गिला दुमदाम लागाव ना दुमदाम लागाव मिट्टी गिला আমার মিটি গেলাম অলসিয়া নাকি রে দে পুরা अलसिया ना बेनो लोगोफोर दाखालि फुनाया बै गोजौआवमोन नै दिनै गाहायाव दिनैना खोथिया एसे गाहाय गाहाय जाबाय एरा एरा जादोंनो बिथांमोनहा बिथां माबाफ्रा आदिबासिफ्रा रे पानी হইলে কি বেশি ভাল হইলে হয় না না নহয় পানি হইলে পানি না লাগে এইটাই ঠিক আছে না দে দে লাগাও কমলা কমলা খাবার লাগিব না কমলা খাবার লাগিব আইরে আই सा খাবো আগত जानायनि लोंनायनि आराम्भ जाबाय नै बेस्राफोर जिरायनानै मा मा लाबोदों बेखौ राननानै होबाय बे हिसाब करिया भागा करब्रा নহলে একটা দুইটা বেশি হইলে উমার ফালে বেশি পড়িছে আমার ফালে কম পড়িছে কব না না মিটিগিলা थांदो सोरनावबा बुरजा खम थांगोन ना दे इथा दिया गाखिर सा लोगोफोर हा आलि थुलिबा खालि बेला बाथि खालि आदा बेला शेष হবো এখানে শেষ হয়ে বেলা লাগাইছে হে রুট বেশি নাই না পারিব দে পারে না রুট এরকম বেশি না থাকলে নয়া मा नङा एसे गोजौबानो हायो थाबा थाबा एसे थादोंसै ओरैनो गायजासिगोन बे एवखानाय दंखायोना माला गाबोन नां नै आंबो लोंनोसै लोगोफोर नै आंना भुटाननिसो औरै नै मिट्टीफ्रा ओइ फाले देखाय दे साखावाटा ग्लासटा देखाय दे আছে না লুলোটা আছে আরো নাই लाल साहाबाबो जि गोथावखा आंना पक'रा जानोसै नै आं मैया थास' आथिं एसे ओंख्रि संदोंलायबावबा बेखौ जाहैजों जायाखै हामनाव जाहैजों हामदों जेबो होआखै नों फै मोना नोंना आं आगाबुराव बारियावसो लाबोदों दाख्लै आंखौ लांफिनबाय थादोंमोन गैया जा सान्दुं जाबाय दे लोगोफोर नै बेस्राफोर हाया हाया जाथारबाय सान्दुंजों नै लोगोफोर दुब्लि बारिनिफ्राय सफैबाय न'आव नै सान्दुंआनो गिलु बालु
नै डाइरेक्ट मेचिननि दै गनायखौ लोंनोसै नै आजावनानै मादैया आं फिसाया मानो बिदिबाल आंखौ बुबाय सान्दुं गोसायाव आंखौ मानो बुखो फिसा लोंसै नै थान्दा हाला रायजोफोर उफाय गैया होमबाबो मावनानै जाग्राफ्रा बयबो मावनानै जाहैयो आंनाथ' साइला गाहामसो रायजोफोर दे हाथारला फाव होनसै नै बिसिनाव दै मादैया हाथारला अमा उरनाय बादि उरथानसै मेचिननि दैजों डाइरेक्ट लोगोफोर मादै मोनहा ओंखाम जानोसै नै माबाजों दाउजों आलुजों संनाय दे नै दाउदै एवनाय बानलु लाबाय नै थास' आथिंजों नाथुरजों जानोसै मादैया होख्लायनोसै मेंनायजों माइ फुनानै फैनायजों नंबाबो नङाबाबो सान्दुं गोसायाव थांनायनि खोथाना लोगोफोर दासो गाननोसै बिमादैमोन जाबाय साइड जानोसै नायलांबाय थादो लोगोफोर जोसा दा मोनजागोन बार' दासो गानसै नै मादैया बरिया मेंनायजों नै लेबु सेबखावनोसै नंबाबो नङाबाबो जि जानानै फुंलाबायनोसैलाय ना जोंहा दाउ जाखांसै नै दाउ बेदर दाउआ न'नि नङा दे दाउ बेदर जानोसै नै लोगोफोर जोसानो दाउ होनदों नामा थास' आथिं जानोसै नोंथ' गोदै मोनलायलायो आंखौ दासो एसे अखा दोमैबाय लोगोफोर नङाबा जि सान्दुं थाबथायबाय उननि सासेया बानलु जानोसै लोगोफोर गायनानै फुनानै ओरैनो खहाबखायो जेबो गैयाबाबो दाथ' बेदरजों खोथाबाव लोगोफोर आदि बाथि हिनजावफ्रा ओंखाम लाबोखायो बिसोरो दुब्लियावनो थाबोबाय मालाय बिस्रा सान्दुंखौ गिया रायजोफोर बिसोरनो देनां गायनायबो हरबासो जाहोनोसै ओंखामखौ आयु थैसानाव नै लेग पिस ओरैनोसो ना जोसानि आखला ओरैनोसो जोंना बिमाजों जाफाजोबफिनबाय लोगोफोर आं जालांबाय थानोसै दे आं बारा गोबाव देखायला मेंनानै बुबु जानो लुबैबाय